हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि गोदान ब्लग भिडिअआव जों दा दंफैयो तेजपुराव नैबे जोंनि गंसे जोंनि ट्रान्सपर्टनिनो नैबे आसलनि ओमफ्राय बेखौ आं सालायबोदों बेनाबो ड्राइभार दंखायो माने ड्राइभारा सुटियाव थांदों न'आव बेखायनो आं सालायबोनांदों बेखौ मैयानो फैदों बे बिथाङा दिनैसो फैदोंमोन बियो बेना खालि जाबावबाय आंना खालि जायाखै दाबो लदैनो दं गारिया ओमफ्राय गाबोनसो जानो हासिगौ आंना दा दिनैथ' जालिया बावनो थाबावनोसै माने दिनैजों हरनै जासिगोन आरो दा हर थाबावोबा बे जाबाय दाबुर कम्पानि कलगेट दाबुर थाव बायदिसिना बिदि बानायग्रा आरो थ' बाहायनो लाइन थाजोबो जाम जानानै थाब खालि जाया आरो थ' जों बे मोनसे जायगायाव बेरायनो थांनि एसे मोजां लकेसन दं बे खाथियाव बिथाङा फैबाय थायोना मिन्थियो बेरायना फैनि र' एसे नोंथांमोनखौबो लानानै थांनि मोजां ना जायगाया बेयाव थांनि थ' नैफोर गोदान गारि सप्तासे गाहाम फासिनानै थानाय दङ थाब खालि जाया मा खालामनो उफाय गैया ड्राइभार जिबना बेनोसै आरो गारिखौनो न' होननानै साननानै लानांगौ मोखांखौ बारा देखायबाय थाला खानाय सिननायखाय एकदमबारे मोखांखौ देखायनो बाथाव मोनदों नोंथांमोना भिउखौ नायबाय थाबानो जाबाय बे आसला जयसिं मा लिरे बर' जयसिं बर' बिथाङा गुवाहाटीनिनो लकेल जोंहा फारामनि जाहैबाय बिटिसिनि नालाय बिथाङा लकेल जाहैबाय दिनैसो फैदोंमोन दिनैनो खालि जाबाय बेना आंनासो थाबावबाय दा मैया सानसे सिगां फैनायानो खाफाला मोजां थाब जाबाय खाफाला गाज्रिथारलै मा खालामनो हरसे थाबावनांसिगोन गाबोन जागोन ना जेरैखिया गाबोन जागोन ना मोनदों बिथाङा गोबावसै बे कम्पानियाव सालायनाया गारिखौ सालायनाया 9-10 बोसोरसो जाबाय ना 10 बोसोराव हाबबाय बिराद मोजाङै सालायगासिनो दिनैसिम जेबो प्रब्लेम गैया आरो नर्थ इस्टआवबो बिराद कम्पानि जाबाय जोंनि गुवाहाटीयावबो बिराद दङ जेनेबा जोंनिथ' नङा जों थाग्रा माबायाव खाथि खालायाव बिराद कम्पानि दंसै माने फेक्ट्रियानो फेक्ट्रि आरो नर्थ इस्टआवबो बाहेरायाव थांनांगौ दरखार गैला आरो ओमफ्राय बिनि हरैजों पटानजुलि मोनसे दं ओमफ्राय बे जाबाय दाबुर बिनि आवगोलजों पटानजुलि दङ बिराद गिदिर बेबो कम्पानिया बे जाबाय गामि सिंनि लामा एकदम गामि सिंजों बरिया समायना लामा आरो ओरैबो गोदानसो बानाय गोदान जोंनि बर' मानसि गैया नांगौ ना बर' गैया दा दङ एसे दंनो माने बर' दंबाबो आरो बर' भाषा रायलाया जाहैबाय ओमफ्राय गुगोल पे फन पे जों बे दखानफोराव पेमेन्ट खालामबा माने बसुमतारी बर' बिदि ओंखारो आरो होमबासो मिथिबायना बर' होननानै बर'नि रायलाया जाहैबाय नै बिनिफ्रायनो स्टार्ट जाहांबाय साहा बागाना ओरैजाय साया गामि सिंनि लामायाव आंखौ दा गुगोल मेपआ बिजोंसो लिंगौमोन बोरै लांगौमोनथाय जोंनि नर्थ इस्टआव बिदिनो आरो गुगोल मेपआ एकदम गोदाव सोराव दिन्थियो बबेजों बिजों फैबाथ' जिदलाजोबगौमोन माबाया ट्रिपाला नै ओरै बल फिल्ड जाहैबाय ओमफ्राय ओरैजों नै साहा बागाना स्टार्ट जालांबाय थाबाय बिनिफ्राय न'आ गैला नै जोब्बाय ओरै फुरा साहा बागान गोजासै आरो एकदम न' गैला ओमफ्राय जोंनि गारियाबो बेजों दं नैबेजों नुहुरो नै बेजों पार्किं खालामनानै जों एकदमबारे हरै गिदिंनानै थाबायबोबाय ओमफ्राय बेनिफ्राय जोबथाबाय न'आ दा ओरै फुरा साहा बागानल' जाजोब्बाय आरो नैबाव बेबायदि गायदेरदों नै जाथ्रासि ना मा बिलाइ होनो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव खिन्थादो मोनसे बुजिनो मोनाखै नै बिदि बिफाङाव मानोबा बेबायदि खादों मानि थाखाय गासिबो बिफाङाव दंजोबो आरो नै बैयावबो माने जेरावबो दंजोबो गासिबो बिफाङावनो बेबायदि खाजोबदों मानि थाखायबा खादों नैबे बिफां गिदिरावबो दं नै जों बिराद गोजान थाबायनानै फैबाय 5 किल'मिटारसो जाबाय थाबायबाबो जोबा थांथारदोंमोन जों ससे फैफिनबाय फोजोबनो हाया माने ना थाबायबाबो जोबा दा थांफिनसै गारियाव मा जायो थांनानै मा प्रग्राम जायो जोंना बिथाङाथ' खालि जाबाय बिथाङा दा हराव थांसिगोन जानानै आरामसे दसे रेस्ट लानानै ओंखारलांसिगोन आरो बिथाङा नोंना मंगलदैनिफ्राय लड जाफिनगोन ना गारिया जुस मंगलदै ORS कम्पानिनिफ्राय जुस लड जाफिनगोन बिथांना आंनाबा गाबोन खालि जानानै मा प्रग्राम जायो नायनोसै जायगाया मोजां ना बेरायनो मोजां
सिगाङाव थांबा आरो मोजां नुबावगौमोन थांबाय थाबा मोजांनिफ्राय मोजां जालांबाय थागोन थारमाने आरो गोजान जायोना आरो गोजान जाया थांफिननोबो दिगदार जोंना दा जों थांनोसै गारियाव मा खालामनांगौ खालामहैनोसै जानाय लोंनायनि एसे बेब'स्था खालामनांगौ दखानफोराबो गोजान दङ दखानाबो गोजानाव दङ दखानाव थांनानै एसे मालपत्र बायनोसै जानायनि जगार खालामसै दा मोनानि ना गुड इभिनिं फ्रम तेजपुर दा टाइमा जाबाय 6:13 ओमफ्राय जों ओरै जों दखान दं बै साइडजों नंमारगौ पाक्का बर'जोब जों गुगोल पे खालामना नायबाय नार्जारि सोरबा बर' सोरबा बसुमतारी दं होनमारजोबो ओमफ्राय जों ओरै बारस'बोबाय आरो बैजों बै मानसि थाबायनाय नुदोंना बेजों ओमफ्राय दा ओरै थाबायलांगासिनो कम्पानियाव थांफिनसै बेजोंनो फैनांगौ थांनायाव बेजों थांफिनगोन खालि जाबा ओमफ्राय लकेसना बेखायनो गोदाव सोराव खिथायो आरो नै बाहाय लिरनाय दंजोबो नै बेखौ फरायस्लाबनो हायो आन्दायफैदों आं ओमफ्राय ओरैनो बम्बाइ बाला फिलिं मोनो बेबायदि कम्पानि जेव जेवबा स' ओरै सेस कम्पानि आरो बै सिद्धानिया पटानजुलि कम्पानि सिद्धानिया ओमफ्राय नै बिसोरबा मा कम्पानिमोन स' बम्बाइ समबाइनिफ्राय माने साबसिनानो नुयो आरो जोंना नेचारेल जायोना नर्थ इस्टना नै ओरैजायसो सानजा आं ओरैजायसो सानजा मोनबाय थादों आन्दायफैदों फैनानै ओमफ्राय ओरैजों साहा ओमफ्राय ओरैजों खोलाहा आरो बिजों खोला आं बिजोंसो सा मोनबाय थायो सानजा सोनाब खोला बिदि मोनबाय थायो आं उल्था ओमफ्राय ओरैसो साहा सानजा सोनाब खोला आरो बिराद आन्दायफैग्रा जाबाय आंबो दाना जेराव मेराव आवगोलहाय आन्दायामोन हेल' लोगोफोर गुड इभिनिं दा टाइमानो मोनानि 10:26 जाबाय 10:26 ओमफ्राय दिनै ओंखाम संजानो मोनासै जों संजानो मोनासै माने संग्रा बर्तनफ्रा गैया ओमफ्राय बे जयसिं बिथांनि गारिनि बिथाङा दा हरनि 3थासोआव ओंखारलांसिगोन 3 बा 2थासोआव बिना लड दङनो मंगलदैनिफ्राय ओमफ्राय आंनाथ' खालि जायाखै स' बिथाङा उन्दुनानै दङ दा हरनि 3थासोआव ओंखारलांसै आरो ओमफ्राय जोंना सानैनाबो बेहा लकेल नालाय न'आव जाहैयो ओंखामफोरखौ बिथाङाबो बे संग्रा बायदिसिनाखौ दोनाखै ओमफ्राय आंनि गारियाथ' बबाव गालांदोंथाय मिथिया संग्रा माबिफोरखौ बाल्थिंल' दङ नै बेहाय बाल्थिं मोननैल' ओमफ्राय दा नै आंनाथ' जगार थायो एसे माबा जाग्राफ्रा बे आं दाखालि बायनानै दोननाय दङ पार्लेजि केक ओमफ्राय बे रल दा बेखौ जानोसै दै लोंसै बिथाङाथ' जानाय नङा बेखौ आं फोजाला उन्दुगासिनो ना डिस्टार्ब खालामला दा मोनायाव थांनांगोन नालाय मेगन मोदै फोजाला आं बेखौ स' आङो उन्दुनोबो एसे उसुबिदा मोनदों दुगैनानै फैनांसिगोन दुगैनोसै आराम उन्दुफैनोसै गारियाबो स्टार्ट होआखै मैया हरावबो हरसे फांखा होनानै दङ स' स्टार्ट होनांगौ आधा घन्टा बायदि स्टार्ट होनानै एसे चार्ज जाहोनोसै दहाय हराव हरसे थांनाय हराव ओमफ्राय सानावबो सानसे सासे ड्राइभार उन्दुबाय थादों ओमफ्राय फिसा गारियाव बेसोरा सानै उन्दुजाया नालाय सानै फैदोंमोन बिसोरो ओमफ्राय सासे आंनि गारियाव सानसे उन्दुनानै थाफैदों आरो फांखा होबाय थादों स्टार्ट होनांसिगोन दुगैनोसै फैनोसै स्टार्ट होफैनोसै आधा घन्टासो ओमफ्राय जानोसै बेखौ बिस्किटफोरखौ ओमफ्राय उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन खालि जागोन ना जाया थ' खालिथ' जागोन होनदों कनफार्म खालि जाबा आराम गुवाहाटि मोनहैबाय स' मा जायो थारिखआबो गोदान फैलायबाय नै स' अनारा दहाय मालिकआ फन हरदोंमोन गारियानो गैया दासिमबो खालि जायाखै होनना बुंदों दा बेखौनो सालायबाय थाथ' होनना बुंदों आरो ओमफ्राय आं मालायनिखौ सुखुवा सालायदेरफोरखौ बे ड्राइभाराबा फैनानै मा बरनाम होगोन माबायदि सालायनो दोनखो बे गारिखौ हालोद गाज्रि जाबाय माबा एनटेन बेफोरबायदि बुङोबा आरोना गोसोआ दुखु मोनो बेबायदिनो गोबां बरनाम होलायनाय जायोना आंबो गुबुननो सलायहोनो बायो आं सलायनायखौ आरो ओमफ्राय गुवाहाटि टु तेजपुर मोनसे आं हिन्दीयाव ब्लग भिडिअ बानायदोंमोन गासिबो क्लिपानो गाज्रि जाजोबदों आं गप्र' शुट खालामदोंमोन गप्र'खौ नैबाहाय माउन्ट खालामनांदोंमोन नै बेनिफ्राय आं फुरा रेकर्ड खालामबोबाय थादोंमोन ओमफ्राय गासिबो क्लिपा गाज्रिजोब ओमफ्राय बेखायनो आं बे ब्लगखौ आपल'ड खालामासै बेकार जाबाय ओरैनो खस्थ' रायलायबाय थाबोनाय जाबाय स' नेक्स्टआव बर'आव फैगोन तेजपुर टु गुवाहाटि फुल ब्लग फैगोन नोंथांमोनहा सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर बिदिबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदाव नोंथांमोना आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो स' दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबबाय दे रायजोफोर बाय बाय